वेलकाम बेक टु माय चेनेल नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फरायनाय बावहरनाय थाबाय दिनै जोङो नै राजकट थांनो ओंखारदों बेनिफ्राय दा थांनो ओंखारगासिनो माने नैबे नानिनि जुथा लायनो होननानै ओंखारदों आरो ना स्कुलनि जुथा ओमफ्राय लोगोसे आंनि फिसालायाबो स्कुलनिफ्रायनो बिमानि मोनहानाव दङ आरो ना थाबोदों बिसोरखौबो लायथ'थ'यैनो जों ओंखारबाय नै अब्ला नोंथांमोना नायलांबाय थादों आंजों लोगोसे थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै बोथोराबो थिग गैयि जों माजों ओमफ्राय थावा दंखायोमोन आरो ना ओमफ्राय गारियावनो दंमोन जोंहा नायस'नाखै ओमफ्राय सोनाय जायाखैमोन आरो गारियाव ओमफ्राय जि सिन्था जाबायमोन आरो ओमफ्राय दा गारियाव थाव सोनो मोनबाय दा थांसै बेदरबो लाबाय आरो ना बेदरबो लांफानोसै दाउ बयलार बेदर एकदम आंहालाय बे गोदाव सोराव जानानै थाबायदां होननानै जि सिन्था आरो बेसेबां बिसोरो साथामजों कालबाराव जिरायना थाबाय जोंहा आरो बिदि सानैखौ सिनायाखै नोंहा पेपाखौ जि होथ'बाय थादों मा जाखो कालबाराव मा खालामबाय थादों अब्लाखौनो जायो ओमफ्राय मा लागोन दालाय ए थां लाय थां दे दा थांसै ओं एला एयाव जुथा लानानै ओमफ्राय स्केल माबा नांगौनो बेनो ए लाना थांसै नुबाय दोङो दे जुथा साम स्कुलिया ইয়াৰ কাৰণে कुला लागे नै जोङो मोनफैबाय आरो ना लोगोफोर ओरैबायदि मोजां मोजां आरो ना सेन्देलफोरानो सिलेखा नायफाय ইয়াৰ কাৰণে खै नम्बरमोनलाय आंनिया 5 नम्बर 5 नम्बर লাগিব मोजां गाननाय बायसान्सआव जायाबा आरो खालि जायगा दं ना गैया অলপ খালি জায়গা থাকিব লাগে হ্যাঁ খালি আছে ন নে টাইট হলে আকৌ ৰিটাৰ্ণ কৰিব কাৰণে দূৰ হৈ যায় তাই খালি যাবাই না बेखौनो लाबाय आरो ना लोगोफोरनि बेखौनो बे जायो आरो ना बिनि थाखाय बेखौनो लांनो फैदोंमोन जोङो जि गोजानाव फैनांदों आरो ना खाथिनि दखानफोराव मोना नालाय ओंखायनो फैनांबाय आरो नैबेफोरो बेफोरो जोलै गानो गाननाय नायदों आरो ना नै मोजां नुनानै मोजां लांफैगोन र' मालाबा दिनै लांथ'ला माने सेन्देलाबो दंखायो नालाय बेनिखायनो आं लांनो गोसो गैथ'ला आरो ना आरो निउ मडेल फैयोबा देनां नायफैनोसै लोगोफोर बेनो आरो सेन्देल थांबाय आरो ना लोगोफोर जों दा थांनो थाखाय जों रेडि जाबाय जों बेखौनो लांनो होनना फैदोंमोन दायो थांसै जोङो सरि आरो ना जोंना मुजाखौनो लानो बावदोंमोन आरो लोगोफोर जाने दा न'आव थांना आरो माने खर'आ गरम जाहैबावसिगौमोन स्कुलावहाय नैबे आरो ना व्हाइट कालार बेखौहाय
गानो आरो बिसोरना ओमफ्राय बेखौ बावबायमोन आरो जों लांनो बेखायनो लांनो फैफिनबाय थांबाय आरो जोङो थांफिननोसै दायो लोगोफोर जों लानांगौ खिनिखौ मोनजोब्बाय आरो ना जों दायो थांफिननो थाखाय रेडि जाबाय आरो दे लादो माखौ जागोन लादो दे बाबा पाकेटनिल' लाबाय नै आंना फिसाला सासेया बेयाव दं आरो ना दहाय स्कुलाव फैनायनिफ्रायनो थाङाखै बेयावनो थालांदों ओमफ्राय दा आंनि फिसालाफोरखौ लांफानोसै आरो आङो नै मा खालामदों हिमांशु मा जादों मा जादों आंना फिसाला बेयावसो दंफैयो हनै हिमांशु ओहो साहा लोंबाय जेराव साहा लोंदों नै बिसोरो गाइखेर साहा लोंदों देंखो थांसै फैदो नै जोंना माजौनि जेराव साहा बनायदों नै बाजैया बिथिं साहा बनायगासिनो आरो ना मा साहा बनायदोंथाय गाइखेर साहा बनायगासिनो थांनोसै आरो जोङो दायो रेडि जाबाय हिमांशु ओइ नै इथिं नायलाय नै इथिं नाहर नै बाय थांसै दे बाबाय बाबाय थांसै दै आं ओंखारबाय आरो लोगोफोर नै मा सानैबो बेयावसो दंफैयोमोन आरो ना नै थांसै दायो लोगोफोर जों थांसै आरो ना न'आव थाङाबोयो पानिपुरि जाहैनि नै लोगोफोर मोनाबाय आरो ना ओमफ्राय नै फिसालाफोरा दखान मोननानै आरो मिथाइ जानो नागिरबावबाय लोगोफोर नायलाय लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौ बेसेखिनियावनो फोजोबबाय